फालिथाय पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव आंनि सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायनो थाखाय आं आखायाव लाबाय। गोरोन्थि जायोबा निमाहा होनो थाखाय बयखौबो खावलायबाय। खन्थाइनि मुङानो जादों खोमसि हर। खोमसि हर जेरैथिंबो नायथिं नायथा खालामबाबो नुवाखिसै आं सोरांनि पहर। नुबायल' आं सांग्रेमानि ख्लाब ख्लिब मोफ्लामनाय। नुबायल' आं सांग्रेमानि ख्लाब ख्लिब मोफ्लामनाय। मानोना बियो मांखरसालिसो बेखायनोथ' आं गुबुनखौ नुवाखिसै सोरांनिबो पहर मोनाखिसै। गोसोआ सानहाबनानै गोजांस्रिवदों गोसोआ सानहाबनानै गोजांस्रिवदों मानोना बियो आबै आबौखौ फबनाय मांखरसालिसो। गिसं बासं लासै लासै आं जेबोला जायगाखौ नागारनो हमो अबोला खोमायाव रिंसारदों फेसा दाउनि होसिख्राव होसिख्राव गाबनाय। सैमा सियालाबो होसिख्रावथारदों जेरैथिंबो सोरगिदिं लोगो नांना हौवा आरो हौवा। सैमा सियालाबो होसिख्रावथारदों जेरैथिंबो सोरगिदिं लोगो नांना हौवा आरो हौवा। गोसोआ गोमजोर जासिनदों बिखा खायसिब मोनहोदों गोसोआ गोमजोर जासिनदों बिखा खायसिब मोनहोदों। सानहाब सानहाब आंनि आगानखौ आं बबेसिम आवगायनो बोलोखौनो मोनाखै। आं लासैनो आवगायलांनि बै सोहोरनि मोब्लिब पहराव। जेबोला आं आवगायलांनो हमो अबोला सांग्रेमाफोराबो गोमोरलांनो हमबाय दंसैल' मासे मानै। जेरैथिंबो सिरिजाहार खोमसि साग्लोबनाय आंनि मेगनाव। आं दिनैनि हराव बेयावनो थानोसै आं उन्दुफानोसै आबौ आबै फबनायनि हाखर सेरावनो मानोना बियो खोमसि हर। गोजोनथों।